गोदोसो हायोमोन ब्रा ब्लेक बेल्ट मोनलायनायमोन गैला दा हाला अ बेनाय बहा थांनो नों बहा दोंना न'आव मानो माने बेनायलै बारना जागोनलै आंनि आबाखौ मा घन्टानि नांखो बा मासे गरमलै गथ'आलाय होद बहा थांनो फैदों बेजान थां आंनि आब'नि बाथ्रा नाङा होजागोन बुन्दा साला मा डेन्जार जिनिसलै बेलाय मासे गरमलै गथ'आलाय मानि नांगोनलै बेखौ डेन्जारलै गथ' फिसाया बे सनाथियाबा न'आव दंना गैया दिनैबा हले आंखौ खावनाबाबो लांथारगोनलै बेखौ अ बेयावसो दों सालिया दिनैबा हले गारनायाव गैयालै ए सनाथि थोरसि सुद' मानो नांगौ मानो फैदों नों रावबो गैयियाव आं ओरैनो फैयाखैथ' बेहाय आं दिनै नोंखौ लानासो थांथारगोन आं नोंखौ दिनै लांनो होननासो फैदों नों दा बुजाबा बुजागोनलै बुथारोबा बुथार जाथारदोसै लांथारगोन आं नोंखौ दिनैबा हले गारनायाव गैयालै फै आइदै सालिया आंखौ बुदो गारालां नोंखौ मा खालामदों नों गोख्रै आखाइ गार जेबो खालामाखैलै आदा ओरैनो खेलायदोसोमोनलै आदा दिनैबा हले देग्लिजोबगोन आं आइदै नों आंनि बिनानावखौ खावनो फैग्रा ओइ साला आइदै सालाया गाग्लिजोबोलै आं बिनानावखौ हरा बिदि गाग्लि बुनांगौ आरो आइदै